दिनै जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि जि 27थि थैनाय सान बा मुंख्लं सान बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा एन्टि टेररिज्म डे हिसाबै फालिनाय जायो, जायखौ जोङो अस्त्र मुक्त बे थांखिजोंनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि जि मुंख्लं सान दिनैनि सानावनो बिथाङा उदखारिफोरनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। आरो बेजोंनो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा सारा इन्डियायाव बा सारा आसामाव मोनसे सुबुं समाजनिसिम मेसेज होनो लुबैदों जे मानसिया उदखारि खालामोब्लादि मालाबाबो जौगानाया फैया। दा बे थांखिखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिथोन हरनाय लेखायै दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनि मावखुलियावनो जोङो ब्लाड डनेसन केम्प बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनना बुङोब्ला मानसियानो मानसिखौ अनसायनाय, जेरैबायदि थै गैयाब्ला सासे मानसिया मानसि हिसाबै थांनानै थानो हाया। ओंखायनो सोरबाया जुदि मानसिखौ जुदि फोथैनो सानोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मानसि समाजखौ जोङो दिनै फोथांना लाखिनो थाखाय जोङो दिनै खामानि मावदों। आरो बेखौनो लानानै जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि जि उदखारि सान बेजों लोब्बा लाखिनानै जोङो गासैबो सुबुं समाजखौ जोङो बेजोंनो जोङो खावलायनो नागिरदों जे मानसिया अराय समबो मानसिनि थाखाय खामानि मावनांगौ, गाव थांना थांनायजों लोगोसे गुबुननोबो एसेबाबो सहाय खालामनो हायो नामा। बेनिखायनो दिनै जोंनि एबसुनि जि बिबानगिरिफोर जोङो बेखौनो लानानै एसेब्लाबो थै दान होनानै जोङो मानसि समाजखौ फोथांना लाखिनो थाखाय दिनै नाजादों। आरो बे थै दान होनायाव तामुलपुर जिल्ला एबसुनिफ्राय खमैबो 50निफ्राय 70 सुबुङा दिनै बेवहाय थै दान होनाय जादों। आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा अराय समबो जोङो हिंसाखौ मालाबाबो जायगा होनाय नङा। जोङो अहिंसा खान्थिजों अराय समबो खामानि मावलांगोन। आरो दिनैनि जि जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि एन्टि टेररिज्म डे बेनि गुबै हाबाफारिखौ लाफानानै दिनै जोङो बे गोथार हाबाफारि ब्लाड डनेसन केम्पखौ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो लानाय जायो। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार, क'क्राझार।